सफैजोबाखैना मानसिफ्रा बिहामजोआ
जाबाय खेब्बाय दा खेब्बेसे खनबेसे ए जाबाय अगरबाथिल' लाबोखादो अगरबाथि सावबोदो मा सावबोदो बेखौलाय आं रोङा आयु नै बेखौनो खेबथारगोन आं गिदिंगोन दा ए आदिना दुखिया बुझनांगौ खनसे माबाग्रोलायबाय गिदिंग्रोलायबाय पूर्ण ब्रह्म ज्योतिषुर जय आदिना दुखिया बुझनांगौ माबा गैयाबा मोसानो गुदुं जायासै ना मानसिफ्रा दामग्रा गैयाबा दे जाबाय नायनानै थांनांसिगोन